खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय जायफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे बेबायदिनो माखासे गोदान लेटेस्ट आपडेट मोनबाय थानो हानाय बायदि गिबियावनो दङ प्रमद बर' बिथांनि सरकाराव मोननाय पिसिडिसि सेक्रेटारि साख्रिया केन्सेल जामारगोन नामा बिथाङा हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ बिथाङा मिडियानि गेजेरजों मा बुंदों नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप नायनानै लादो इलेक्शन डिउटी পোৱা মানে ইহঁতে ফুল ফ্লেজ চাকরিয়াল এটা ধরিল ইলেকশন ডিউটি যদি পাইছে ইহঁতে ফুল ফ্লেজেড চাকরিয়াল खोनानो मोन्दों पिसिडिसि सेक्रेटारिफोरा थांनाय BTC इलेक्शनावबो बिथांमोना इलेक्शनाव डिउटि मावदोंमोन होननानै आरो दा नैबे एसेम्बलि इलेक्शन बेयावबो बिथांमोना डिउटि गोलैदों होननानै जों खोनानो मोन्दों आरो बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों जे जुदि बिथांमोना इलेक्शन डिउटि मावगासिनो बा मावदों बा डिउटि बिथांमोना गोलैदों अब्ला बिथांमोननि साख्रिया केन्सेल थांनाय नङा बियो फुल फ्लेजेड जाबाय आरो बिथांमोना फैबाय थानाय दिनावहाय सेलारिखौ मोनगोन आरो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम सरकारजों सावरायनानै बिथांमोननो सेलारिखौ होनाय जागोन होननानै बिथाङा क्लियारलियै मिडियानि गेजेरजों बुंफोरनानै होनायखौ जोङो नुनो मोन्दों आसा खालायो बिथां BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय दिनाव थाबैनो बिथांमोननि प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होगोन मानो होनब्ला बिथांमोना 7 दान बारलांबाय दासिमबो बेथन मोननो हायाखै जायनि जाहोनाव बिथांमोना गोबां फाइनान्सियेलि प्रब्लेमजों मोगा मोगि जानो गोनां जादों फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शनाव BPF दोलोआ BJP जों NDA पार्टियाव थानानै एलायन्सआव गेलेगोन आरो बेजों लोगोसेनो UPPL पार्टिया सिंगल पार्टि जानानै गासै मोन 15 बियावबाबो बिथांमोना केन्डिडेट होनानै एसेम्बलि इलेक्शनखौ गेलेनो थाखाय थिरांथा लानायखौ जोङो मिन्थिनो मोन्दों आरो बेखौ फोरमायदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा UPPL 15টা সিটতে তেওঁলোকে কন্টেস্ট কৰিব আৰু তেওঁলোকৰ প্ৰতি আমাৰ শুভেচ্ছা থাকিব কিন্তু আমাৰ এলায়েন্স BPFৰ লগত BPF আৰু আমি জয়েন্টলি কেম্পেইন কৰিম আমি জয়েন্টলি ইলেকশন খেলিম BJP दोलोआ फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शनखौ नोजोर बोनानै गावसोरनि सेथि खोलोबनि केन्डिडेट्स बेखौहाय बिथांमोना फोसावनायखौ जों नुनो मोन्दों बिथांमोना गासै 88 बा 88 केन्डिडेट्सफोरखौ बिथांमोना सेथि खोलोबाव फोसावनायखौ जोङो नुनो मोन्दों गासै BTCआवहाय दङ 126 आरो बाखि थानाय खोलोबखौ बिथांमोना बा बाखि थानाय केन्डिडेट्सफोरखौ बिथांमोना थाबैनो फोसावगोन होननानै खौरां बिजोङाव बिथांमोना मोनथिहोदों बिनिनो मादाव गरेश्वर बियाबाव भिक्टर कुमार दास टांग्ला बियाबाव बिकास चन्द्र डेका तामुलपुर बियाबाव बिश्वजित दैमारी बिजनी बियाबाव अरुप कुमार दे फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शनाव तामुलपुर बियाबाव गोबां टाक्रारा स्ट्रं जानानै थांगासिनो दङ मानोथो होनब्ला बिश्वजित दैमारी बिथाङाबो आसामनि स्पिकार आरो प्रमद बर' बिथाङाबो BTCनि फर्मार चिफ स' बिथांमोननि गेजेराव गोबां टाक्रारा स्ट्रं जानानै थांगासिनो दङ जाय पार्टिया ग्रासरुट लेभेलाव मोजाङै खामानि मावनो हागोन आसा खालामो बे पार्टियानो देरहागोन होननानै थारैनो जों बर' माहारिफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां मानोथो होनब्ला डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिमायाव बर' बिफाना बर' डिपार्टमेन्ट हिसाबै गनायथि होजाबाय मानोथो होनब्ला थांनाय दिनफोराव सेन्टार फर लेंगुवेजनि आवथायाव दंमोन थारैनो बे जाफुंसारनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो हामबाय होनांगोन मानोथो होनब्ला बिथांमोननि मेंनो रोङि खामानि मावनायाव बे गासैबो जाफुंदों आरो बेजों लोगोसेनो जायफोर दैदेनगिरिफोरा बे गासैखौ जाफुंसारनायाव खामानि मावगासिनो दङ एबा मावलांगासिनो दङ बे साफ्रोमखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ जोङो हाजासे साबायखर बावदों मानो होनब्ला जोंनि गोमालांनो हमनाय जोंनि बर' मिडियाम बा बर' रावफोरखौ फोथांनायाव बिथांमोना थारैनो गोसो होसारनाय खामानि मावगासिनो दङ बिदिब्ला रायजोफोर बेबायदिनो माखासे गोदान लेटेस्ट आपडेट मोनबाय थानो थाखाय जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालामदो आसा खालामो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै